बेलाइखे खबर कहा तिनी मालायखा अक्टमा थुमनाय रक गाखौरावबाय थाइसा थाइनै सालायगोन गावखे जों बोसोरब्रोम बैसाग चैत्र लास्ट पाइमोन दिना जों बाबा गुरियानो जमायता हदा तैयै जायसा 34 बोसोर दाबक ओंखे जत्त हासागानि मताय गोबां दं हफानो जमायता हदानि इंखे उमताय कतर बाबा गुरियानो जत्तनि साय कतर जत्तनि साय कप्लाय हनै चंगुइनाव जमायता हदा तैयै ओंखे बेलायखे सामोन कतर जै गुरिया फुजा फरहंखे जों आगे हाय आसक जारै माइया आगे के गभर्नमेंट प्रशासन आसक दाय दाबि मालाय थाया ताबोखो जतैफोर सरकार फायथों CPIM फायबो कांग्रेस फायबो ता BJP फायबो नजर मारो खाकिसा जमायता हदारुनि अमताय बेलायखे लोक कुथुनु हजार कुथुनु ओंखाय बेलायखे दरकार नामा होनो तिनि थांनाय बोसोराव बनि सिगां बोसोर भाखेनो प्रशासन संबाय आसक लायो ता तिनि वैसा आसक मानिया बेसकांगो तै 2 बार 3 बार आसक नायखौ ब्लक बिदुराव DM राव गैतैबो आसक नायखौ तिनि खेसिनि TTA एदिसिनि CEM अक्रा साब आं जे सुख साब सुबागानो थांखाय स्पट थाङै जे मताय तम जागागो तमा बो नस्त तमा हाया दं नबु नायलायगोन ने CM साजाखा गा आं बेलाय खातम खाजानि बिसिंति गेता MLA बायबो मालाय फेखा अर MP नगरनि MLA बायबो MBC बायबो मालाय फेखा बेलायखा आनि खातम थबजा बर गबु गसिलायखा आं जे सुगुने अम हायरनाय सालाय जाखा ओंखाय बेसकांगो तैबो आसक लायफिनै DM संबाय DM सखैमा याबो SDM के बिसिब्रों